गेरुवा दख'रा ब्रह्म धोरोम आफादा फैगौ 16 आरो 17 दिसेम्बर 2023 अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै 46थि बोसोरारि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों। बे जथुम्मायाव हारि राव सायख'वाजासे दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो-राजा सिबियारि थान्दैफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो खावलायहरदों बारजाय आफादनि नेहाथारि बिरखां बसुमतारिया। खुंगा 46थि गिरा दख'रा ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 46थि गिरा दख'रा ब्रह्म धोरोम फसं आफाद लोगोसे खुंगा 22थि गिरा दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आरो आइजो आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माया देग्लाय बोसोर अर्थात 2023 मायथाइयाव गिरा दख'रानि सिङाव थानाय जोंनि महिलाफोरा गामियाव फैगौ 17 दिसेम्बर 2023 खालाराव खुंफुंनो थांगासिनो दं। बे हाबाफारिनिनो दिनै जोंनि महिलापारा गामिया गिरा दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंना हरनांगौनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरा दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गासिबो लैहोर लैहोर ओंखारनानै खामानि मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिया जोंहा साननैनि हाबाफारि लानानै जागायगोन। 16 आरो 17 दिसेम्बर 2023 खालाराव सनिबार आरो रबिबार बे साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो दङ। बे हाबाफारिया जोंहा 16 खालार खालि फुंनि समाव बेखेवनाय हाबाफारि, बेजों लोगोसे बेलासिनि 12 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा थान्दै आजावनाय हाबाफारि जागोन आरो थान्दै आजावखांनायनि उनाव मोनफ्रोमबो मोनब्रै आफाद गागि आफाद, फोसाव आफाद, लाइमोन आफाद आरो आइजो आफादनि थान्दै मेल जागोन। बिनि उनाव 17 खालार रबिबार खालि जोंहा फुंनि समाव आफादारि फिरफिला बिरहोनाय अर्थात धोरोमारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जागोन। बेजों लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारियाबो जागोन आरो बेजों लोगोसे धोरोम सान्थौ बिजिरनाय हाबाफारि, बे हाबाफारियाबो जागोन आरो 12 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेल हाबाफारि जागोन। बे गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा मानगोनां डक्टर नील स्वर्गियारि सारा बाहागो लागोन। बेजों लोगोसे जर'खा आलासि, माननि आलासि, बेफोर माननि आलासि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बेजों लोगोसे आङो साफ्रोमबो जोंनि धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ खावलायगोन जाहाथे जोंनि जि हाबाफारि 16 आरो 17 खालाराव जानो गोनां जि गिरा दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे हाबाफारिखौ जाफुंसारहोयो, बेखौनो आं साफ्रोमबो जोंनि धोरोम सिबियारि आइ बाबा बिथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव